là ba à kia mình sẽ đùa được có chờ hơn à kia mình sẽ đùa à hay là mình sẽ đùa xem là bộ ta nó của ai mà đây xem là bộ ta nó của ai 그러니까 너는 참여자가 그러니까 프로모트 뭐하라는 저거 도가이 너니 프라이 안 런던에 저거 무릎 세고 간다 이 소리셔 이 자기가 오늘 파토는 칼라에 이 소나 사람은 밥이 그런 비야 소카 그거 정는 비야 이거 정는 기자고 많이 씹어지 말고 그러니까 너는 참여자가 그러니까 프로모트 뭐하라는 저거 도가이 너니 프라이 안 런던에 저거 무릎 세고 간다 타이핑 그 간다 너 무군 자체 보이다 너 눈을 타다 왜 무군 자체 그만 가라 하 서다방을 그만 가라 비야 왜 비치셔 저니 하 가족 저가 무릎 세면 돼도 왜 저니 하가 말을 저거 지옥장 하나래 너 대단해 모델라인 말을 답이야 하 저 그러면 모델라인 답이야 저기 사합이야 저뭐 다 다르고 너 진짜 가라 저니 너 가시 맞는 거 저도 농로다 보이다 지난 거 보이는가 그러면 농로다 보이다고 저도 누가 봐서 매장에 살아 누가 하기야 가서 보자 내 가자고 이제 또서 보지 마이 내 국가가는 저 미카시 하게 그런 소리가 보이는 거 저는 저 미카리 빠데 하고 싶어 빠데 보고 저 가라 저 가라 저기 좀 저 가라 가라 그 기본 다 가라 농로다 보이는 거 저는 누가 신발든 마 역자나 뭐 가라 매야오늘 타봐 타던데 너 타탄지 거 안내 풀리사는데 너 타서 이런 다 해던데 회의도 가라 지금 우리 아니 가까이 트이나 하여 가우리 할때 가까이 좀 트이나 하야 지본 다 하네 가라 지금 저리 놓고 신발대 저 농농도 하나고 다 봐고 있네 일단 더 패는 거 그러면 बहुत इलेक्शन मंगा दो जिंदगी में बहुत गठबंधन बना रहे इलेक्शन बीजी मंगा दो बीफे सोगा तेरा दो जो खाना को दे बीफे सोगा खाना बाद मारे करके बीफी बा खंबे मारे करके तोने फुमार मारे करके फिर के मारे करता हाँ फिर का बहुत बना दो जिंदगी गांचे बिले में ना प्रमोट माशादी जखलाय प्रमार बुरा जोंखौ बहर लानानै देरा होबाय जोङो बेखौ बहर होनानै आरो जोंखौ मान होथारगोन जोंखौ मान होथारबावखो नोंसोरो बन फानो जाग्रानो 75,000 होगोन अन्थाइ देग्रा जाग्रा 75,000 होगोन बुंदों 75,000 दा बे एफेक्सननि सायावहाय एफेक्सन खालामनायावहाय गिनानै बेनिफ्राय खारगोन ना मादों जों खारा गावनो थाबाय थादों खालामो आरो जोंखौ मा होदों बन फानो जाग्रा अन्थाइ देग्रा न'खर साफा साख्रिगोन बोरै साख्रिया बहा थांदों साख्रिया गोरबो साख्रियाखै जोङो मा थगायदों जोंनि न'आ सिफायबाय जोंनो रिसर्ट नांगौ रिसर्ट होफैनांगौ बियो न' लुनो होफैनांगौ दैयाव जगार खालामनो होगोन जों गासिबो जों जेरावबो खाला बिनिफ्राय थाङा जोङो जेरावबो बे न'आ जोंनि बे हायानो जोंनिखा मोनसायखा जोङो बे जायगायाव जोंनि बहुत बड'लेण्ड बियो बे बड'लेण्ड हाया जोंनि गोदोनिफ्राय जों गादाय बे हाया जोंनिखा सावथाल बांगालखौ मान होखाराखै लेंस' बेसेबां दङ हाजार लाख घर दङ मान होखाराखै बिसोरखौ बांगालफोरा लुना थाबाय बिसोर मान होखाराखैलाय बे बर'खौ देखादों बे जोङो बाहाय 2016 दंखायो 2016 दंखायो जोङो 2016नि मोनसे मान होखारदों गोदो होखारदोंमोन डिफेक्सन खारा डिफेक्सनफोराथ' होखाराखै दोनैसो फिलिंखौ मान होखारदों मैयासो देखानानै मोजां बाथ्राफोरखौ जों दिनै बुंनांगोन आंनिखौ गोदावसोब खालामदों दिनै जों हानांगौ बे हायानो जों दिनैबो खारा बे हाया जोंनिखा न' सिफायदों न' लुना होफैनांगौ जोंनो गोदानै न' लुफिनना होजानायखौ लुबैयो दा
gथ'आ आंनि फिसाया दासो फरायनो रोङा हौवाना आंखौ फोरोंनायाखै मादैना गथ'आ साबसे आंना फिसौ गोरलै गोरलै दङ दासो थाखोसेयाव फरायदों फिसौफोर दङ सानै हौवा सासे हिनजाव सासे बिसोरो न' गोदान लुना होफिनजानायखौ लुबैना लुबैया लुबैयो जोङो लुबैयो सरखारनिफ्राय जोङो न' मानि मिथिंमोन बेयाव थांनाया भट होनायनि मिथिं जेरावबो थांजोबदों दा भटआ मोनबाय देरहाबाय दा उनाव गोरिब गुन्द्राखौ बेसेबां नासयदों हा हु होगोन नोंसिनो होननानै न' बां होगोन सरखारनि न' होगोन ना बुंदोंमोन माथो गैया ना सरखारनि न'आ मोनसेबो दालाय बहल होबावनायसो जों दा बहल होबावनाय बहल लाबा आथिङा मोनसेया दङ बेखौ जों होगोन आथिङा मोनसे दङ आखाइया मोनसे दङ जेब्ला भट जानानै थगायो मादै जेब्ला भट जानानै थगायो जोंहाय भट जानानै भट थानो फैयो थाखा माबायो बिदि थाखाय रायजो मायो